बाक्सा जिल्लानि बाहुबारि गोजौ फरायसालियाव ग'बर हालामारि बोरसि गाथोन आदानि थामथि थुनलाइयारि जथुमा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कुतुरिजारनि बाहुबारि गोजौ फरायसालियाव दिनै ग'बर हालामारि बोरसि गाथोन आदानि थामथि थुनलाइयारि जथुमाखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो गाव लिरनाय खन्थाइ, सल', सुंद' सल' आवरायनाय एबा फरायथिनाय जायो। बोरसि गाथोन आदानि आफादगिरि प्राणेश्वर ब्रह्म दैदेननाय मेलावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि धनश्री स्वर्गियारिया। बिजिरगिरि महरै बाहागो लायो बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि राखाव बसुमतारिया। बेजों लोगोसेनो गाव लिरनाय खन्थाइ, सल', सुंद' सल' आवरायनाय एबा फरायथिनायाव बाहागो लादों फारियै बाबुराम बर', सनाराम बसुमतारि, जुनु स्वर्गियारि, शशिमहन स्वर्गियारि आरो गोबां लिरगिरिफ्रा। दाने नैबे थामथि बोरसि दैमानि बे गाथोन, बे गाथोननि थुनलाइयारि मेला एसे आगोलावनो जादोंब्लाबो दिनै थामथि फैदों। बे थामथियाव जोङो फरायसाफोरखौ लानानैसो खालामनांगौ। बे जायफोरा बोरायबाय बा गागि खन्थाइगिरिफोर बिसोरनि थाखाय नङा, बे उन्दैफोरनि थाखाय मोजां। मानो होनना बुङोब्ला जेरावबो थुनलाइगिरिफ्रा सिरि उन्दुनानै थायो। बिसोर खाबु मोनब्लासो एक्सप्लरेसन जायो, माने गोजौआव फैनो हायो। दा बेखायनो बे उन्दै उन्दै खन्थाइगिरिफोरखौहाय लिरसिननाय लिरगिरिफोरखौ सुंद' सल'आनो जा, खन्थाइयानो जा, प्लेसायानो जा, रायथाइयानो जा, बेबायदि लिरहोनो हायोब्ला माने मोजां रोखोमनि मोनसे सोमावसारनाय फैयो। बे सोमावसारनायनि गेजेरजों मा जायो, हारिनि गोबां थाखोमानाय बाथ्राखौ मिथिनो हायो। नों साननो हायैखौ बै सानो, बै साननो हायैखौ आं सानो, बिदि साननायफ्रा थुनलाइगिरिनि लिरगिरिफोरनि गेजेरजों फैयो। मानो होनना बुङोब्ला बे थुनलाइगिरिनि जायफोर सोदोबफोर दङ, बे सोदोबा सोरगिदिं सानफ्रोमबो जों नुबाय थायो। बे जाथायखौ सानफ्रोमबो जों नुबाय थायो, सानफ्रोमबो बे जाथाया जाबाय थायो। नाथाय बे जाथायखौ जेब्ला जोबोद मोजां समायनायै बाथ्राखौ बुङो, बे बाथ्राफ्रा डिमान्ड खालामबाय थायोनो, मेम'रेन्डाम होबाय थायो। आंखौ सुंद' सल' लिर, आंखौ थुनफावथाय लिर, आंखौ खन्थाइ लिर, आंखौ रायथाइ लिर, बेनिफ्राय सुबुंनि गेजेराव फोसावहर। अब्ला बेनिफ्राय मा मोननो हायो, जे गोजोननाय मोननो हायो, गोसोनि गोजोननाय मोनो, जिउनि गोजोननाय मोनो, जौगानायनि बाथ्रा फैयो, सोलोंथाइनि बाथ्रा फैगोन। बे एप्रिसियेट खालामनो हायोब्ला बे गथ'फोरखौहाय बिसोरनिफ्रायनो साफा साफा जन किट्स फैगोन, साफा साफा बायरन फैगोन, साफा साफा शेली फैगोन, साफा साफा ईसान मुसाहारीमोन बायदि गेदेर खन्थाइगिरि फैगोन, मनरन्जन लाहारीमोन बायदि खन्थाइगिरि फैगोन, जगदीश चन्द्र ब्रह्ममोन बायदि गेदेर खन्थाइ फैगोन, चरन नार्जारीमोन बायदि खन्थाइगिरि जोंनि गेजेराव फैगोन। बै फरायसा समनि जि समाव फरायनाय बुब्लियाव लिरदोंमोन, फरायफु बुब्लियाव जायफ्रा खन्थाइ कालचार खालामदोंमोन, जेरै प्रसेनजित ब्रह्मआ एसेल' लिरदोंबाबो दिनै बिनि खन्थाइफोरखौहाय इउनिभार्सिटि लेभेलनि गथ'फ्रा फरायनांगौ, मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा एक्सारसाइज खालामनांगौ। जेरैहाय बबि सुंद' सल', बे आर्काइभ मोनसे कड लेंगुवेज बाहायो। जेरै खायसे ओरैबायदि फोरमायो, बायदिसिना बाथ्रा बुङो, खिन्थु फंसेनो बियो फोरमायदों, बियो बबिनि दख'नाया जानजिनिफ्राय जेरबायाव थांबाय। मा बुजियो बेखौ? बे सिख्ला देरबाय, नङा होमबा? सिख्ला देरबाय, लाजिनो रोंबाय, गावनि बाथ्राखौ साननो हाबाय। बेबायदि सर्ट एकदमबारे केट्च खालामनाय, स्नेप खालामनाय, मानसिनि माबाखौहाय नेचारखौ स्नेप खालामनो हायोब्ला जोबोद मोजां होननानै आं सानो। बे बोरसि गाथोननि बे इसिङाव थानाय, बे हालामाव थानाय खन्थाइगिरिफ्रा, सुंद' सल' लिरगिरिफ्रा, रायथाइ लिरगिरिफ्रा, थुनफावथायगिरिफ्रा बेखौ लिरबाय थायोब्ला हयथ' बिसोरनि गेजेरनिफ्राय साफा साफा मोजां खन्थाइगिरि फैगोन। जेरै रजनी स्वर्गियारिनि बाथ्राखौ, बिथाङा सासे लाइरिसिस्ट, मेथाइबो लिरगिरि, मेथाइबो रोजाबो, बिराद खन्थाइबो लिरनो हायो, गोबां मोजां खन्थाइ लिरनो हायो। बेबायदि मानसिया बे जायगायाव दङ। दा बेखायनो जों आसा खालामदों, जेरैहाय जा प्राणेश्वर, बिथाङा सासे गुड क्रिटिक्स, मोजां बिजिरगिरि, बेखौ खिन्थु प्लेटफर्म होनो हायाखै, बेनो जायगा होनाखै। बे जायगानिफ्राय अनिल बर'आ थांदों, नङा होमबा? बे खाथि खाला जायगानिफ्राय, बैथिंनिफ्राय डक्टर अनिल बर'मोनहा मोजां खन्थाइ साहित्य एकाडेमि बान्था मोनदों। धनश्री स्वर्गियारिमोनहा मोजां रोखोमनि खन्थाइ लिरनो हायो, ट्रान्सलेसनाव बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनदों। आंबो आसा खालामदों बाक्सायाव गोबांथार खन्थाइगिरिफोर दं दा, बेबायदि माने आड्डानि गेजेरजों, बेबायदि जथुमनायनि गेजेरजों मानसिफोरखौ एक्सप्लर खालामनो हायो। जेरै फिथिखा, खन्थाइमाला, बे मोननैयानो बर' थुनलाइनि गेजेराव
दा स्पिरिट खालामदों बेबायदि आद्दाफोरखौहाय जेनेबा बेयाव थुनलाइ गाथोन दं नङा होमबा ओरै थुनलाइ बाथोन दङ ओइ बे हायनारि माबा माबि दंला बे गोबां नाम दङ बेफोरनि गेजेरजों जोंनि गथ'फोरनि बिखा सिङाव थाखोमानाय बाथ्राफोरखौ दे दहाय सुंद' सल'जोंसो फरायदोंना गुवाहाटियाव थांनाय ट्रेनजों थांनाय बे सल'खौ जोबोद मोजां मोनदों आं बेखौ कमेन्टबो होदों फेसबुकाव कमेन्ट होदों आरो बेखौ बुंदों आं नों हारसा सोदोबखौ बांद्राय दासो बर' सोदोबजोंनो बुं हारसाजों बुङोब्ला नोंनि सल'खौ जायफोर हारसा रोङा बिसोर फरायनाय नङा जायफोर हारसा रोंगोन बिसोर फरायगोन बेखायनो बर'जोंनो बुं भेरि फेन्टास्टिक स्ट'रि लिरदों बियो एकदमबारे मोनसे समनि बाथ्राखौ बुंदों आरो बिनि उनाव सासे गथ'आ लिरदोंना ड्राग्सनि बाथ्रा लिरदोंना बियो बिउटिफुल स्ट'रि लिरनो हागोन उनाव मोजां सल' लिरदों बियो दा बेखायनो बेबायदि सल' लिरगिरिखौ जों बहा मोनो बेबायदि आड्डानि गेजेरजों मोनो दिनै लिरहोहां गाबोन लिरहोहां बे मोजां रोखोम लिरो आं बेबायदिखौहाय आसा खालामनानै बेयाव फैदों बेखायनो आं बेखौसो इन्सपिरेसन होगोन जायफोर बियोदि लिरो बे लिरगिरिफ्राथ' हारसिं जोनोम जाया हारसिं जायो नामा बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जेब्ला एप्रिसियेट मोनगोन जेब्ला बाख्नायनाय मोनगोन अब्ला मोजां रोखोमनि थुनलाइयाबो जौगागोन जोंनि खन्थाइयाबो मालाय रावनि खन्थाइफोरजों समान थांबाय ए थिं अफ बिउटि इज जय फर एभार होनना बुंदों ए थिं अफ बिउटि इज जय फर एभार माने मोनसे फिसा जिनिसानो गोसोनि रंजानायखौ होनो हायो आरो खन्थाइगिरिफ्रासो बेफोरखौ नुयो हाजार हाजार मानसि दं लाख लाख मानसि दं गासिबो खन्थाइगिरि जाया गासिबो सुंद' सल' लिरगिरि गासिबो नभेलिस्ट जाया बे हाजारनि गेजेराव रोजा रोजानि गेजेराव साफाल' फैयो बेयो माब्ला फैयो जेब्ला खाबु मोनो बे खाबुखौ जों होनो हानांगौ आं बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों हाबाफारिया जाबाय दिनै ग'बर्धना हालामारि बोरसि गाथोन आड्डा ग'बर्धना हालामाव मोनसे बोरसि गाथोन आड्डा दं बेयो बोसोरनै जाबाय दाजानाया बे बर' थुनलाइ आफादानो ग'बर्धना ओनसोलनि दाना होनाय बिनि आं आफादगिरि दिनै 19 खालार मे बे हाबाफारिया जादों जोंनि बोरसि गाथोन आड्डानि 3थि थुनलाइयारि जथुम जोङो सेथि नैथि खालामबाय दा बे 3थि जों गेजेर गेजेर बिदि 6 दान 7 दान बोसोरसे बिदि खालामबोगासिनो दङ बे 3थि दिनै बेयो बाहाबारि गोजौ फरायसालि कुथ्रिझाराव बे हाबाफारिया जादों आरो बेखौ जों लोब्बा लाखिदों गाबोन 18 मे बर' बिजों सान बे बर' बिजों सानखौ बर' थुनलाइ आफादा जिहेतु बर' बिजों सान हिसाबै फालियो बा सालबारि जिल्लाया बर' थुनलाइ आफादाबो बेखौ नैबे जायगायावनो गाबोन फालिगोन बेखौ जोंनि ग'बर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावनो खालामनाय जादों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो जोंनि दिनैनि बे बोरसि गाथोन आड्डानि 3थि थुनलाइयारि जथुमखौबो लाफानाय जादोंमोन दा जोङो बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि गागु लिरगिरि खन्थाइगिरि सुंद' सल' एबा सल' लिरगिरि आरो बिदिनो जाखांफुनाय उन्दै उन्दै फरायसालिमाफोरनिबो बिदिफोरखौ लानानै जोङो बेवहाय बे हाबाफारिखौ सोलिहोनाय जादोंमोन आलासि महरै दिनै बेखेवगिरि महरै जों लाबोनाय जादोंमोन धनस्री स्वर्गियारि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नर्थ खारिजा हायार सेकेन्डारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि आरो बेखेवगिरि महरै जायफोर खन्थाइ सुंद' सल' एबा सल' फरायनाय बे हाबाफारिफोरखौ बेखेवगिरि बिजिरगिरि महरै जों लाबोदोंमोन बर' रेबग्रा जथुमनि आगु आफादगिरि थामहिनबा आथिखालनि बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ जों लाबोनाय जादों आरो बे हाबाफारिया बिदिनो गाजा गोमजायै माने सोलिलांदों गोबां फरायसुलिफोरखौ जों बाहागो लाहोनाय जादों बे ओनसोलनि गोजौ फरायसालिनि क्लास 9, 10 आरो बिदिनो 8 बेफोरबायदि फरायसालिफोरनि फरायसुला आरो खाथियाव थानाय जिकेबि कलेजनि बिदि आरोबा बिदिनो GLC कलेज BS कलेजाव फरायनाय बे ओनसोलनि फरायसुलि बिथांमोनाबो फैदों बाहागो लादों बे फरायसालि बाहाबारि गोजौ फरायसालि कुथ्रिझार बेनिफ्राय ग'बर्धना गोजौ फरायसालि आरो बेनिफ्राय खुस्राबारि बड' गोजौ फरायसालि GSB बड' गोजौ फरायसालि बापुजि निमुवा गोजौ फरायसालि बेफोरनिफ्राय फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरजों लोगोसेयै बाहागो लानायखौ नुनो मोनदों जोङो फैगौ बोसोराव
एबा 6 दानसोनि उनाव एसे गेदेरैनो खुंनो सानदों बे हाबाफारि बेखौ जायगा सोलायनानै आरो बेवहाय जोङो आसामनि मुंदांखा माखासे लिरगिरि गागु लिरगिरिफोरखौबो जों लेंहरनाय जागोन बे हाबाफारिखौ जों फैगौ बोसोराव एबा 6 दानसोनि उनाव जों मोनसे जायगायाव जोंनि ओनसोलावनो बेखौ लानाय जागोन होननानै जों थिरांथा लानाय जादों रायजो राजानि मेसेजआ बेनो जिहेथु बर' थुनलाइया दावगानांगौ बर' थुनलाइजों लोगोसे सोरजिथाय थुनलाइ सल' सुंद' सल' खन्थाइ बायदिसिनाफोराबो दावगानांगौ बेखायनो जोङो लिरगिरिफोरखौ एवारनेस लाबोहोनो थाखाय जोङो मोनसे बिथांखि लादों ओनसोलनि एबा गुबुन ओनसोलनिब्लाबो बेनिखायनो जोंनि बे बोरसि गाथोन आड्डानि गेजेरजोंनो जोङो बेखौ लाबोनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो गासै रायजो राजाफोरानो जोंखौ साबायखर होदों जों हेफाजाब मोनदों आरो मोनबाय थागोन होननानै जों मिजिंथियो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन